आब'आथ' थानो ओंखारदोंहाय आलायस्रि आं रिजाल्ट लायनो थांनो नागिरदों माम्मि मालाय लोगोफोर थांजोब्बाय खोमा थादो माम्मि बाय रिजाल्टआबा माबायदि जागोनथाय इसोरासो मिथिगौ आरो माम्मि मा नोंनि रिजाल्टआ मोजां जाबोबाय औ आंना रिजाल्टआ मोजां जाबाय माम्मि पापायालाय बहा थांदों पापायालाय बहा थांनो बागानाव दंहैयो आरो लेबारफोरजों अ र' बिदिबा आं पापाखौ फन खालामनि हेलौ बेटी हेलौ पापा आंनि रिजाल्टआ मोजां जाबाय आच्छा आं नै बागानाव दंफैयो आच्छा नोंनि रिजाल्टआ मोजां जाबायना औ पापा आच्छा मोजां जाबाय हेलौ पापा नोंथ' आंनि रिजाल्टआ मोजां जाबा नों आंनि स्कुटि बायना होगोन होनदोंमोन मा जाखो बायगोन ना बाया दा नोंनि एडमिसनखौ आं खालामनानै होग्रोदिनि बेनि उनाव नोंनो स्कुटिखौ बायनानै होनोसै जागोनथ' Really, Papa? Oh, Papa, you're so sweet, Papa. I love you, Papa. दे
आयै आंनाथ' रिजाल्टआ मोजां जाबाय मालायफ्रा गोजानाव एडमिसन लायैजोबसै आं मायाव लानाया मोजां जागोनथाय आयै जागोन फिसा आं जेरै हायो ओरै नाजानोसै खाथिनि कलेजफ्रावनो एडमिसन खालामनानै होनोसै आं आंना जायोलै आयै जेराव मेरावब्लाबो थाखा फैसा गैया नालाय जोंलाय बबावथो मालाय माहाजोननि फिसाफोरबायदि गोजानाव एडमिसन लाहैनो हानो जायगायावनो लानोसै बेनोथ' रिन्दाव फिसा एडमिसनखौथ' लानो होनदोंमोन दा रां गरसेबो गैया थाइसेबो गैया बैसागु खाथि सफैथारबाय फिसा रायजो राजाखौबो बुजायनांगौ माजों बुजायनो नोंनि खाफालानो गाज्रि फिसा नोंनि खाफालानो गाज्रि नै बर' बिमानि मेगन नालाय ब्रह्मपुत्र दैयानो बोहैलायबाय मैगंखौबो सायजोबनासो नुबायना आलायस्रियाय हामानोथ' एफा गोबाव जानायनिफ्राय लामायाव सासे आलासि लोगो मोननानै साहा लोंनायाव गोबाव जाबाय बाबा आंनो स्कुटि होगोन होननाया बोरो मैथा हामानो एसे गोबाव जानायनिफ्राय माबालै आयं आलासिया मैया मोनायाव नाफाम बाथोन बांद्राय जानानै माबा खिलाय बाजावलाय जानानै लामा ससेयाव खिनो थाबोदों बाबा आंनो स्कुटि बायगोन होननाया बोरो बायगोन स्कुटिखौ बैलाय नोंनि स्कुटिया मा बे आंनि स्कुटि पापा आइ लाभ इउ पापा ओइ आदा मैथा हर जल्दी साबिया आंनि से हर जल्दी अरे जल्दी हर साबि होलां आंनि से साबिया हर आं सलायलायनोसै जल्दी हर अरे मा खोलैगोनसो नोङो हर जल्दी हे होआलां हरनो जल्दी हर जल्दी हर आयाव हारमान सिंनि गारिखौ आय मा खालामखुलियो हमथाबनानै गारालै रिन्दाव आं दसे लेट जाबाय नों आंखौ गाज्रि मोनबाय नामा मा जाखो रिन्दाव मा सिरि मानो सिरि थाया जानो नोंहाथ' मालाय गोजानाव थाहैनोसै नोंथ' आंखौ मा बावनानै थागोन नङासै आं जेसेबां गोजानाव थाया माने रिन्दाव नों अराय सम आंनि खाथियाव मानोना जों एसेबां गोबावनिफ्राय मोजां मोनलायदों आंखि नोंखौ बावनो हायो मेगना नुवाब्ला गोसोआ मालाय बावनो बेसेबांथो गोजान नोंबा आंखौ बिदिनो बावनानै थांगोन रिन्दाव आलायसि नोंखौ सानैजों रंजानि दुखु दाहाखौ सानैजों फोरमायलायनि रसे सानैजों फोरमायलायनि दुख
सोमखोर समायना मिथिंगानि महरजों सोमखोर समायना मिथिंगानि महरजों समायफ्लेबावबाय सना नोंनि महर मोखां नोंनि गाननाय जोमनाय सारि बिफां लाइफां दैमा दैसा सारि बिफां लाइफां हाजो हाला बोहैलांदों हनै हाजो सिंखावना रोजे सानैजों रंजानो सानैजों रंजानो सानैजों मोसानि दुखु दाहाखौ सानैजों फोरमायलायनि रोजे सानैजों फोरमायलायनि सानैजों फोरमायलायनि रोजे सानैजों फोरमायलायनि सानैजों फोरमायलायनि रोजे सानैजों सार नमस्कार आं फैदों सार औ जिराय सार आंनो फैसा एसे नांगौ जादोंमोन सार फैसायाथ' गैथ'थारामोनलै खायजाबाय दाख्लै इलेक्सनाव थांनाय फैसाफोरखौबो आं बोखांफिननो हादिया माथो मा फैसा गैया सार थिखा मावनाय फैसाफोरखौ मा खालामदों सारमोना आंनाबोथ' नो प्रब्लेम थारना सार आच्छा नोंसोर थिखा मावनाय फैसाफोरखौ मा खालामदों सारमोना आयना नायनायावसो गारजोबदों नोंसोरो आयना नायस्लायस्लाय हिनजावखौनो सानै लानांगौमोन सारा मा खोथा होनदों नोङो गेदाव आयौ मा गेदावलै सार नों होखारलायनालै सार आं हारसिं थांगोन नों होखारलायनाङा आंखौ नों खारदोंना खाराखैलै आं थांगोन नों होखारलायना माखौ बायगिसो दंलाय साला सैमा नोंनि न'आव गदागानो होफैया आं दिनैनिफ्राय आंनि बाउन्डारि दा हाब नों फैयाबो आं नोंनाव गेदाव साला नों खारदोंना खाराखैलै साला ओइ नों खारदोंना खाराखैलै साला थिखानि फैसा थगायना जाग्रा साला नांगौबाल' जोंखौ इउज खालामो साला नाङाबाथाय जोंखौ जोगारो साला बैजात साला थिखानि सिखाव साला नोंखौ नायगौ आं सानसे माबा मोनदों आंखौ ननसेन्स साला मानसिखौ सिनायगि बियो
थांनानै नों नोंनि मुंखौ खोन्थागौमोन ना माने खिन्थानो हाया जानो आंनि मुङा आलायस्रि मोसाहारि नंगौ नामा आंनि नामखौथ' खोन्थानायानो जायाखै आंनि नामा रकि बसुमतारी आं बे खाथिनि कलेज हस्टेलावनो थायो नंगौ आं बेसगुरि गामिनि नाथाय नोंखौ मा राव गाबज्रिबावगोन मुं एबा सना जेरै गोसो ओरैनो गाबज्रिनो हागोन आंना जेबो हेंथा गैया जागोन दे बिदिब्ला आं नोंखौ दिनैनिफ्राय सना होनना गाबज्रिसिगोन जागोन बिदिब्ला उनाव लोगो मोनगोन बाय जाम बिलाइ सिख्लाफोरनि गांखं सिफायनायानो आंनि खामानि बिफा दा गथ'खौथ' गोजानाव फरायनो दोनहरबाय दा थांलाय फैलाय सोर खालामबावगोन बेखौनोथ' बिमा आंबो बेखौनो सानगासिनो दङ मालाय रिन्दावायंआ खाथिनि कलेजाव एडमिसन लानानै सुबिदा जाबाय जोंनियासो गोजानाव एडमिसन लानानै थां फै माल माथा हैनाय बेनि असुबिदा जाबाय जायखि जादोला बिमा दा फिसाजोनि खा खबर लानो थाखाय आयं रिन्दावखौ कलेजखौबो नायथावथाव आयं रिन्दावखौनो थिनहरनोसै खोमा दे बिदिब्लालाय आयं रिन्दावखौनो जायगा नायबोथावथाव थिनहरनोसै आयं ओइ मैथा आयं मा जाखो आयं ओरै फैनायसाय मा जाखो आयं थां आयं मैथा नोङो आयं रिन्दावखौ दिनै नङाबा गाबोन जोंनाव लिंनानै लानानै फै आं दानो थांनानै लिंनानै लाना फैखानोसै जागोन दे आयं जागोन दे होमब्लालाय आलायस्रि मा जाखो स्कुटिया जानो मा जाखोथाय स्कुटिया गाज्रि जाबाय बेखौ बेहायनो दोनथ'दो आंजों थांनो हागोन नांलायला दे जेबो जायाथ' बेखौ बेहायनो दोनथ' दे बिदिब्लालाय